नायदो नै रायजोफोर न'आ बे जेबो लुनो हायाखै नै रड बां गायना दोनदों नायदो नै बे नेपालि बस्ति सुदेमपारा फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय बेयावनो थाइथाय गंथाम दङ सोरखारि नङा बेलाय जेबो लुनो हायाखै ओमफ्राय बेयाव दंबावो बेखौ बेफोरबायदि लुनानै दङ नायदो बेयावनो गंनै ओमफ्राय बैयाव गंसे गंथाम नुबाय दा बे गंसे बै गंसे बैयाव गंथाम आं दहाय दिन्थिनाया बैयावनो जेबो लुनो हायाखै बनायदों एसे लुना दोनबाय नै फार्स्ट लुना दोनबाय बैयावनो जेबो गैया खालि नेपालिफोरनि गोजा इयो गासिबो नेपालिफोरनि न' मालिकआ बेनो नै मालिकआ बेनो जोंनिया बेजों गिदिंनो मोनाखै ओमफ्राय जा दिनै नायदो नै जों देखायबाय गंसे गंनै गंथाम गंब्रै हाबजेनबाय जोङो नेपाली बस्ती सुदेमपारा কি জানো স্যার আমি গিলা তো পয়সা সব ওলাই দিছো সরকারি ঘর হয় 2 বছর মান হইছে এটা এনেকে পড়িছিল আর আইব বানাম ইটা গিলা আইলে বানাম কইছো বানাওয়া নাই মেম্বার গিলা চেয়ারম্যান আহা নাই লইছো বানাবো এখন বানাম এখন নদী গিলা ডাঙর হই আছে ইটা গিলা আইব কইছে আহা নাই আমি টাকা পয়সা গিলা ওলাই দিছো কাক এটা মেম্বার দিয়া এটা মনে বুঝাল কই আমি সবটাই পয়সা ওলাইছো আমি আমাক দিছিল এটা কালী পূজা দিয়া 6000 চালাবি আর পিছত এটা ঘর বানাইলে ঘুরাইবি কইছে এটা আমাক ওর হাতত দিয়ে দিছিল চলাবার জন্য আমি চলাইছো এটা ঘুরাই দিবা লাগে 6000 এখন কই 21000 চলাইছে তুই গিলা এনেকা কই এনেকা আমি এখন কই 21000 তুই চলাইছিল এনেকা কই আছিল মিটিং আমি তো খাওয়া নাই আমি তো খাইলে তো খাওয়া পয়সা তো খাওয়া কই আর খাওয়া নাই 6000 মাত্র আমি গিলা সব নাকি মোটামুটি কিমানটা আছে হিসাব করিবার জন্য তো পাৰিম তথাপি এনেকাই হ'ব এই তলত তো মোটামুটি 10টা মান আছিল নাকি এনেকুৱা আধৰুৱা এখন ওইখানে ঘৰত ইটা অলপমান পাৰিছিল ওইখানে আমাৰ এখানে আহা নাই আৰু এইটা ঘৰত অলপমান ইটা পাৰিছিল এখানে পৰা বানাও নাই এটা হ'ব না নাই আৰু আমি তো কি জানো আৰু মেম্বার জানে হ'ব কয় হোৱা তো 2 বছৰ মান হৈছিল বানাও নাই এনেকাই আছে 1000 টাকা দিছিল আগত ঘর আওয়ার সময় কইছিল 1000 দিবা লাগে কইছিল আমি গিলা নিজের পকেট দিয়ে 1000 দিছো আচ্ছা আর এখানে পরে পিছত দিয়া নাই এইটা সব দিছো এটা তো ওলাও তো ঘরের পয়সা ওলাও তো সব দিছো আমি ঘর বানাওয়ার কারণে না এটা পিনওয়াল আগত ফার্স্ট কিস্তি পিনওয়াল করিয়া ছাড় দিছে আর সেকেন্ড কিস্তি ওলাই দিছো এটা সেকেন্ড কিস্তি ওলাওয়ার সময় আর কালী পূজা আইছিল না কালী পূজার সময় 6000 মান আমি তুই চালাবি চলায়া আর পিছত ঘর বানাওয়ার সময় ঘুরাই দিবি আমাক কমাই করিয়া কইছে আমি গিলা 6000 মান খাইছো এইটাই আর ঘর বানাওয়া স্টার্ট করিলে আমি গিলা ঘুরাম কইছো ঘরাই 2 বছর হইছে বানাওয়া নাই আর হাতত দিয়েই দিছে 6000 মেম্বার মেম্বার আর তোর আর মনে বুঝের आरो बेयाव नायबावदो नै बे मोनसेखौ हाग्रा दुफबलायना दङमोन नै दासो एवस्रांनानै दोनदों हाग्राखौ ओमफ्राय दासो गोदान इथा गारफैदों आरो ओमफ्राय बेयाव गोबां आसामिस मिडियाफोरबो फैनानै दंफैयो बिसोरजों लोगोसे जोंबो बेरायफादों बेयावबो नायदो नोंथांमोना नै बेयावनो खाथि गंनै बैयाव गंसे नोंथांमोना देखायखाबाय दासो बेयाव गंसे ओमफ्राय नै बेयाव गंसे जेबो रेडि गैया পাটাবাৰী তো মানে 2 বছর হ'ব লাগিছিল 2 বছৰ আমি তো কৈছো আগত মানে আমি বনাম নাকি বুলি কৈছো না আমি বনাম নিজে বনাব নহ'ব আমাৰ মানে কিবা পাৰ্টি গ্ৰুপ লগত মিলাই মানে মাল সামান আনিবার সুবিধা হ'ব বলে মানে যে মেম্বার কৈছে মেম্বার আৰু মই আমি আৰু পইচাটো ওলাই দিয়ে দিলোঁ প্ৰথম কিস্তি দিছোঁ ফাৰ্ষ্ট কিস্তি 32 তাৰপিছত 40000 দিছোঁ আর বাদ বাকি 8700 টাকা মোট লগতে আছে এইটো আমি ভাবিছো এইটো ঘৰটো আৰম্ভ হলে দিয়া দিম কিন্তু কি জানি এইটো ভাল লাগিছে কৈছো আমি হ'ব মানে যে কোনবা দিন মিস্ত্রি আহা নাই কোনবা দিন কয় আৰু মিস্ত্রি মানে পাওয়াই নাই এরকম হয়া মানে কিবা হয়ে আছে কই থাকে আর কি এই যে সিমেন্ট এটা গিলা আনি আছে যোৱাকালি সিমেন্ট আনিছিল যোৱাকালি মানে কিবা আজি মঙ্গলবার আমি তো পাহাড়ি গেলাম 1000-1200 কিমান বা মন বাহাদুর বুঝেন এটা 2 বছর মান হয়েছে আবন্ত হওয়াটা কি হয় এই পয়সা না দেওয়ার কারণে হয় না 2 কিস্তির পয়সা লইছে কোনে লৈছে পয়সা ওই মেম্বার কি নাম মেম্বারের মনে ভুজল আপনার লইছে মোটামুটি আধা টাকা লইছে কেইটা কিস্তিত লইছে 2 কিস্তি মানে প্রথম কিস্তিত কিমান দিছে প্রথম কিস্তি 51000
51,000 তাৰপিছত তাৰপিছত 30,000 দিছে 30,000 দিছে दिनै ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय मैया 26 तारिख चेयारमेनखौ लानानै जोंखौहाय अजद दिखांबावदों बे नंखाय बिनिखायनो दिनै जोङो फाथाबारि BCDC नि सिङाव थानाय बेसेबां रायजो राजा फैदों प्राइमारि मेम्बारफोर लानानै BCDC मेम्बार लानानैहाय दिनै फैदों मैयानि थांनाय 26 तारिखआव नुनानै जोङो ससियेल मिडियायाव नुफिननानै दिनै जोङो दुखु मोनदों मानि थाखाय चेयारमेना होफिनदों सासे मानसिया दे प्राइमारि भाइस आफादगिरि बे जे जोंनि सायावहाय अजद होफिनदों बे नंखाय बे बुंदों चेयारमेननि सायावहाय फार्स्ट स्टार्टिंआ बिनिफ्रायनो जादों सुरुआ चेयारमेन बोख्लायनाय दाननाय खिन्थु आंनाव दे आं गैयामोन ओइदिन आंनाव ओंखाम संनो थाखाय आंनि बुरिया लोमजानानै थादोंमोन बे बेदर सेरनै लानानै सासे बिधान होननाय बे ससाइटि चेयारमेन बेखौ लानानै फैदों ओंखायनोला आंनि बुरिनाव सोंनो हागोन बे लोमजादोंमोन ओमफ्राय बे संनायावहाय आं सोंहरदों आंखौहाय ओइ आदा नों मै दं बे बुंदों ओमफ्राय दिनै चेयारमेननि थाखायहाय जोङो सावरायगोनलै दानिसो आदा फैदो बेदर लानानै संखादों हाब नोमबाजिया लोमजादों है संबाय आदा गोख्रै फैदो होमब्ला आं अकस्मात मोनबाय फैबाय आङो फैनानै रायज्लायबाय फन खालामबाय लोगोफ्रा फैयाखिसै फैनानै ओमफ्राय बियो बुंबाय आंखौहाय जेरैखिलाबो सिफायनांगौ आदा नोंनो फाउन्डेसन बायदि नोंखौ गनायसिनो नोंनो साहसबो दंखायो सिफायनांगौ बे खोथाखौ बुंनानैहाय बा आं सिरि थादों सिरि थानानै बे फनाव आंखौ बुंहरदों आं सिरि थाथ'दोंमोन स्टाडि खालामनानै रायजो राजा बेसेबां सापर्ट दङ बेखौ आं नोजोरथि लाखिदों लाखिनायनि गेजेरजों दिनै बियो जेब्ला मिटिं जायो आं बुंहरदों बेखौहाय आदा नोङो चेयारमेननि सायावहाय नों माबा मोनसे मुथु जाबाय नामा आं नों बायदि बिदि नाथुर नङा आं फैसा थाइसेबो जाया आं बे खोथाखौ बुंदों आंनि आथिं आखाइ दं आं मावनानै जागोन सरकार फैमालाय मा जानो जों मावनानै जाग्राखा मावनानै जाग्रा मावनानै जानांगौ खिन्थु बियो खुगाजों जानाय नङा आं बे खोथाखौ बुंदों बुंनायनि गेजेराव जेब्ला मिटिं जायो मिटिङाव थारैनो आं बुंदों नाय नोंसोरो मिटिङावहाय मा जागोन लास्ट ममेन्टआव जुदि नोंसोरो सलुसनाव जुदि फैयाला चेयारमेननि बिसयहाय आं खोथाखौ बुंदों है जामारदों आं बुंदों बिसोरनिहाय मिटिङाव जेला जादों जानायनि गेजेरजों मिटिङा लास्टआवहाय ममेन्टआव फैदों आं सोंदोंमोन मिटिंनि समावहाय जेब्ला बुंदों बियो जायहा मिटिं सालायदों बे बुंदों आं बुंदों सोंनायावहाय सोंदोंमोन नोंसोरो हाउसआवहाय हगारदो दोननाय ना दाननाय बेखौ बुंदों हगारनाङाखिसै बिसोरो हाउसआवहाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आं सोंदों लास्टआवहाय ओमफ्राय सोंनानैहाय जेबो फिननाय होआखिसै रायजो राजा हाउसआव हगाराखिसै हगारनाया बेनो ओमफ्राय आं रागाजोंनानै थाखाबाय लास्टआवहाय मिटिङावहाय जोमै फैबाय दोनबाय दोननायखौ नुनानै आङो रागजोंनानै सियार थियार सिफायदों सौख्रुबदों ओमफ्राय सलुसन जानो हायाखै दिनैसिम जायाखै गेप्स थादों ब्लकआवबो माबा डिस्ट्रिक्टआवबो जों इमप्रुभ हरदों ब्लकआवबो जों इमप्रुभ हरदों ओमफ्राय बे गुनु गुना थायै थानानै दाखालि दुफु जाबावबाय बे अजद थिखांबावबाय बिसोरदि होनदों सासे प्राइमारिनि नेहाथारिया बुंदों अबिन नार्जारि बे बुंदों अजद थिखांदों चेयारमेननि बिसयहाय माने बियो थाइसेबो 5,000 लायाखै पाब्लिकनिफ्राय बे नंखाय जुदि नंखाय होननानै बिसोर बुंदोंब्ला दिनैहाय सासे जाय बेनिफिसारि गोबाङै दंफैयो बिसोरनाव सोंनो हागोन आंनि बिबुंथिया बेनो बियो प्राइमारिनि नेहाथारि आफादगिरिखा लेङाइ आफादगिरि अबिन नार्जारि बे बुंदों चेयारमेननि हयैहाय बियो मा फान्दायदों जों मिथिया बेखौहाय खिन्थु 100% बियो चेयारमेनखौ दाननाय होननाया बेनो दा जोंथ' दिनैहाय रायजो राजा बुंगासिनो दङ दिनैनिफ्राय जोङो माने चेयारमेनखौ नाङा जोङो जुदि सलुसनाव फैयाब्ला गोजौ लेभेलनिफ्राय बेयाव दिनै साबि थाला होनाय जागोन अफिसाखौ गाबोननिफ्राय टटेलि बन्द अफिस खुलिनो मोननाय नङा दानो जों थांनानैहाय साबि थाला होगोन बेनो आरोखि पाब्लिकफ्रा अजद थिखांबाय थादों जोंखौहाय बुंदों माने सोरनिबा 5,000 हरनाला एग्रिमेन्ट खालामाला बेथ' न'खौ खेमाखै बिलबो जायाखै बिसोरबा हाबाखै बिराद दुखुथिया जानानै दङ ओमफ्राय सोरबा जब कार्ड हाबाखै बेखौबो साक्सेस जायाखै बेसराफोर दा रायजो राजाथ' लिडिंआव थिग जायाखै चेयारमेनखौ बोख्लायनाय बे आंनि खोथा नङा रायजो राजानिसो खोथा आं हारसिंथ' दानगोनब्लाबो जाया बे रायजो राजानिसो रायजो राजाथ' दिनैनिफ्राय दानगोन होननानै बुंदों बे खाथांखा
निर्मल नार्जारिखौ दिनैनिफ्राय दाननांगौ बेखौ दानाब्ला दिनैनिफ्राय थाला बन्द बिसि थाला बन्द निर्मल नार्जारि चेयारमेनखौ दाननांगौ निर्मल नार्जारि चेयारमेनखौ दाननांगौ दिनैनिफ्राय फाथाबारि बिसिटिसि अफिसा बन्द दिनैनिफ्राय फाथाबारि बिसिटिसि अफिसा बन्द बिसिडिसि अफिसखौ थाला बन्द खालामसिगोन दिनैनिफ्राय दिनैनिफ्राय थाला बन्द दिनैनिफ्राय थाला बन्द गोदान साबि दिनैनिफ्राय फाथाबारि निर्मल नार्जारि गो हेड दिनैनिफ्राय फाथाबारि बिसिडिसिआ अफिसा बन्द गोदान लगायबाय जेब्लासिमाव निर्मल नार्जारि बिसिडिसि चेयारमेना मासिनिफ्राय आं UPPL दोलोनि जानानै बेखौनो बुङो जे जों मालाबाबो पार्टियाखौहाय जोबजानो लुबैयाखै जेनजानो लुबैयाखै जों पार्टियाखौ गोख्रोंनिसाय गोख्रोंसिनसो जों जाजानो लुबैयो दिनै मानो होननानै बुङोब्ला सासे चेयारमेननिल' नङा मोनथाया अधिकारा बयहाबो दङ जों मानसि हिसाबै जों मानब अधिकार दङ दिनै प्राइमारिनि प्रेसिडेन्ट थायो इजुकेटिभ मेम्बारफोर थायो बिसोरजोंबो खुनु अलिनल गैया सेफ साइड गाव हारसिङैल' सेक्रेट खामानि मावो बिनि जुनै दिनै बेबायदि दुर्निथिया दिनै खालामनांगौआ दिनै रायजो राजाया दिनै बेबायदि आगान सुरबोनांगौ गोनांथि जाबाय आरोखि जों माने बे बिसिडिसि अफिसखौ बन्द खालामनायनि मेन उद्देश्यआ जाहैदों दिनै TLCC मेम्बार जोंनिया निर्मल कुमार ब्रह्म बिथाङाबो फैनांगौमोन बिथाङाबो मा जाहोननि थाखाय फैनो हायाखिसै बेनि उद्देश्यखौ बिथांमोनासो मिथिगौ खिन्थु जों बार जों रायजो राजाया मिटिं लेंखांनो जोंहाबोथ' अनेक माबा दं बिनि जुनै जोङो दिनै तुरन्त भाबै जोङो बे मिटिंखौ लेंनानै जोङो बे थालाखौ जों बन्द खालामनाय जाबाय आरो जों लुबैयो जे गिदिर UPPLनि जोंनि दिनै प्रमद बर' सरकार दैदेननाय UPPLनि साननो गोरों मेलेमजिबि बिथांमोना जोंनि बे प्राइमारियाव फैनानै जों बेले बेजेखौ फैनानै सल्भ फैयोब्ला जों बिराद गोख्रैनो जों गाहाम मोनगौ जेसेबां दिनाव सल्भ खालामा एसेबां दिनावहाय जोङो बे थालाखौ जों खेवनाय जानाय नङा माने जोंनि प्राइमारियाव एकदमबारे गोबां बेले बेजे दं सोरबाया PMOIनि थाखा फैसा जाख्ल' जानाय PMOI न'आ दासिमावबो बेनिफिसारिफ्रा लुफुंजायाखै आरो सोरबायाबा माबा स्किमनि बायदिसिनानि अनेक दावराव दावसि दङ सिगां समावबोथ' जाया जाबाय 5-6 माससोनि सिगां जादों आरो बावहायबो माने जोंनि प्राइमारियावनो फैदों माबा ब्लकनिफ्रायबो फैदों माखासे डिस्ट्रिक्टनिफ्रायबो फैदों माखासे टिबिल बायदिसिना सियार बुफ्रुलायनायबो जाखांबाय सावरायदोंमोन चेयारमेनखौ दाननायनि दा चेयारमेनखौ दाननायनि मेन मिनिङा उद्देश्यआ मा बेनि माबायाखौ सिदान्थ'खौ गिदिर गोलावफ्रा लायागौ मानि जों बे थालायाखौ बन्द खालामनाय जानाय नङा मानो दानाखै होननानै जों सानो आरो मा बिबिसना दङ सिङाव जों बेखौहाय मोनथिजानो लुबैयो रायजो राजाफ्रा सिगाङाव जोङो फार्स्ट बडि दाजेननायावनो बेवहाय गामि मेम्बारफोरखौ लानानै गामि थांनानै जों नायजोबनांगौ नैबे खोथाखौ बुंदोंमोन ओमफ्राय दिनै 2 बोसोर गाहाम जाबाय माबाया जानानैहाय मा होनो चेयारमेना दिनैसिमबो फाथाबारि सुदेमपारा आरो नारेंगोदै बे जायगायावहाय दिनैसिमबो गानाय हैयि UPPLनि मानसि नङा होननानैहाय जों सानबाय आरो ओरैबो नायथारिखाय आं BPFआव हाबनांगौ गोनां जाबाय नैबेनो आरोखि आंनिया बिनि गुनैहाय दिनैसिमबो गानाय हैयाखै आंनि स्कुलाव ओमफ्राय दाबो बे जुदि निमानसा जाद्लायोब्ला मिलायोब्ला आं दाबो UPPLआव आं फैफिनगोन चेयारमेननि थाखायसो आं दुखु नांनांगौ गोनां जादों बे चेयारमेनखौ जुदि बे मासिनिफ्राय बोख्लायोब्ला आं दाबो फैफिनगोन UPPLआव नोंथांमोनाथ' चेयारमेनखौ बोख्लायनो थाखाय गोबाव समनिफ्राय डिमान्ड खालामबाय थाबाय नाथाय नोंसिनि बाथ्राखौ मानि थाखाय खोनासङाखै बिनि सायावहाय फंनैसो बुंनो हागोन नामा बेयो मानि थाखाय खोनासङा आं बेखौबो मिथिया आरो नोंथांमोना सानो नामा नोंथांमोनखौ रोंगौथि गैयैखाय बिथांमोना दानो नोंथांमोननि बाथ्राखौ माने जों जाम्बा जाम्बिखाय जोंनि खोथा रज'खानाय नङा होननानैहायसो सानो नामा बिसोरनि खोथानो बुंनो रोंखाया आरो दाबिनोबो हाखानाय नङा बिसोरो होननानैहायसो नाया नामा नैबेबायदि सानो आरो जोङो